दी लगायथार मामि दे दे 2 3 जों फैदों लोगोफोर माबायाव डेकेथलनाव दा माखासे गेलेबाय जों बाहाय ओमफ्राय नायदो बे जिमाव फुरा जों दा खालामनानै देखायगोन नोंसिनो एफा एनै लागायबाय मेडामबो फैदों बेयाव फैबा नों फ्रियावनो जिम खालामनो हागोन आरो एक्सारसाइज खालामनो हागोन बेयाव गासिबो दंजोबो बेयाव नायबानो जाबाय नायलांदो होमबा दे फ्रियाव एक्सारसाइज खालामदों जों फ्रियाव एक्सारसाइज खालामदों नायदो एकदम नै बेटिया बोदों रयिं मेचिन जिम खालामो ना जोङो नायदो बेटिया देनजारसो जोंना बारे गोग्लैनो नाङा आखाइफोर गुमो बेराय ओरै आखाया जाबाय दे चलो दे खालाम स्पिड खालामना दे स्पिड खालाम स्पिड खालाम दे bisa खालामनो रोङाखै ये एखेयानो दे ये हमथानांगोन बेखौनो This is some announcement. We will be proceeding in the workshop and we will be proceeding in the workshop. दी लगायथार मामि दे 2 3 4 5 6 हो गया जाबाय मा चल ऊपर करना ऊपर गोजौ खालाम जानजियाव कमर में सांस लास्ट ट्राई चलो पहले तो ठीक से घुमाओ ना इसको अभी आया ना बे डेकेथलन हाथायाव ओरैबायदि मानसि फैयो नायदो ओरैबायदि भिर बेसेबां बायग्रा दं माने बाहाय जुथा माबा माबि गासिबो मोनजोबथारो नालाय मानसिफोरखौ नायदो नों नै फिसाजोआ माबा सोलोंगासिनो दं दाबो ओरै नाय हिन्जाव हौवा गासिनिबो ओरैजाय गासिबो नै माबाफोर सि गुदुं गानग्रा ओरैजाय बेयाव नाय 499 नि नै बाहाय ओरैजायबो 299 बे गुदुं सिङाव गानग्रा बिराद मोजां खिन्थु नै बियो पुनेयाव बांद्राय गोजान नालाय नायलांबाय थादो नै बाहाय ओरैजाय गासिबो नै मोजां ट्रेकिंआव गानग्रा
नायदो मानसिफोरा बेसेबां माबादों सेलेक्सन खालामगासिनो ओरैबायदि बायो 2-3 हाजारसोनि मोनो आरोना जेकेटफ्रा नैलाय जेकेटफ्रा नाय गासिबो 2-3 हाजारनि माबा ओरैजायबो कार्ग टाइप माबानि ओरैजायबो गुदुं गासिबो फुरा 500-600नि माबाया बेबायदि जायफोरा डेकाथलनाव बेरायखानाय बिसोर मोनथिखागोन खोमा माबायाव मोनो होननानै डेकाथलननि बेगा नैबे सबसे मोजांसिन खम माबायाव थांनायाव बायनानै लांनो थाखाय 300-400निनो नैबे फिसा बेगा नैबे 400 थाखा लायो बिदिया ओरै गासिबो दंजोबो हाजारसोनि मोनो आरो मोजाङालाय मोजांथार बिरादनो नैबेलाय 1000सोनि बरिया एकदम फिसा मेरला रोखोमनि बेग मोनगोन बाहाय बायनो गोसोबा डिसप्लेआवबो देखायबाय थायो मा दं सिङाव ओरैजायबो आवगायावबो ट्रेकिंफ्राव थांनो थाखाय आरो बिराद मोजां टफि बे डेकाथलनाव फैयोबा माने नों ट्रेकिंआव थांनो माबानो गासिबो बेगफोरखौ फिसा बिराद मोजांखौ मोनो खम दामावनो बांद्राय दाम गोसाद्रायबो नङा माने मिडिल क्लासनि मानसिफ्रा बायनो हायो आरो नै टफिनि सिया मोजांथार खिन्थु सबसे बेस्ट डेकाथलनाव नैबेनो ट्रेकिंआव थांबा माने नैबेफोर उन्दुनो थाखाय फेना नैबेलाय 2-2.5 हाजारसोनि सिङाव आरामसे हाजोफ्राव थाङोबा गुसु समाव उन्दुनो हागोन आरामनो ओमफ्राय नैबे सियारा बेसेबांथाय बेबो बिदिनो जागोन 1200-1500फोरनि गोबां रोखोमनि दं नै बाहायबो सबसे बेस्ट नैबेबो नैबे टुल गारिफोर दंबा खिथुनाव दोनदो दैफ्राव जिरायनानै जौ लोंहैदो आरामनो बियारजों नैबेबो नैबे सबसे बेस्ट जागोन हाजोआव बेरायहैनायाव दामा नायदो 2499 मात्र बरियाखा एकुप्रेसार बायदि जालायथारगोन माथो बार सोजाग्रा बे खिन्थु बेदा नै 4000नि गोबां सियारफोर दङ माखासे ट्रेकिंआव लांग्राफोर बुस्थुफोरखौ बेयाव मोनजोबखायो आरो नायदो बिराद मोजां बेखायनो मानसिफ्रा डेकाथलनाव फैयो ओरैबायदि दा बे फ्रान्सनि कम्पानिजों नै दा बे माने दा फेमास जाफुगासिनो दंथारो बिरादनो नोंसोरबो गुवाहाटिफ्राव मोनगोन जोंनि बङाइगाव क'क्राझारावथ' गैया खोमा गुवाहाटियाव थांबा नुनो मोनगोन दे दे गा सालायथारनो नै एकदम सालायनो रोंगौ माने नै गथ'फ्रा बेबायदि साइकेल सालायनो मोननाय गेलेनो मोननायखायनोथ' फैलायबायो बेहाय दे हाँ घूमो इधर घूमो हाँ दे साइकेलफोरबो बिराद दङ बेहाय गोसो बायदि सालायनानै नों लानो हागोन गथ'फोरनि नै बेलाय गथ'फोरनि गासिबो बेहाय गथ'फोरनि जाहैबाय ओरै गिदिरफोरनि गासिबो गिदिंनो रोङाखिसै नामा बे गथ' फैदा बेहाय गासिबो सुबिदाखौ मोनजोबनायखायनो बयबो फैयो गथ'फोरबो गेलेफैनो हायो बाहाय नै बेबायदि नैलाय नै बेखौबो गेलेनो हागोन दे बेटि देलाय गुरलाय मामि नैबेखौ ओरै सोहरबाय गुदुङाव ओरैजाय मारो ओरैजाय फै दे बैथिंजायसो बिदि नङाथ' बे हाखराव सोनांगौसो हाखराव माथो दे बै सट दे दे
न' माथो हाबाखै जेला मोनथामखौबो बा मोनसे हाबाय बैखौबो दे दोन दे ओ दुसरा बै मोनसेखौ दुसरा दे हाब आरे यार मोजाङै नाङोब्रा जाबाय दे औ आरो मोनसेबाव बेबायदिनो गथ'फोरखौ गेलेहोनो हायो नालाय आरो टेबोल टेनिस दं बिदिनो बाज्ल'ग्रा जिमफ्राव नोंसोर नुखाबाय माने बिराद इन्जयमेन्ट ओंखायनो बिराद फेमास जागासिनो दं दा बे हाथाया खम दामनिफ्राय लानानै दाम बुरजासिम गासिबो गस्लाफोरखौ नुगोन नै बाहाय सोलो फैदो जाबाय मामि थ' बिल काउन्टारा नै बाहाय ओरै मोनथाम हारसिङैबो खालामनो रोङोबा खालामजायो बाहाय खालि गारसननांगौल' नै बाहाय केस बे फालिखौ लानो रुमालसो औ रुमाल नङाबा माथो रुमालब्रा बे थावेल ओंखायनोथ' माथो फिसायानो माथो बे नङादां बे फिसासिन जागोन एसे बिल्डिंआ नै बेहाय गारसनबानो जायो नै बाहाय गारसनदो ओमफ्राय बाहाय प्राइस ओंखारबाय थागोन आरो हारसिङैनो आं गावसोरनो खालामनो रोङाबा पिज्जा जानोसै जों पिज्जा खेवनानै नायनायसै बे स्कुटिकावहाय पिज्जा जानोसै जों नै मा होदोंबा पनिर दङ सिमला मिर्चि दङ बेनिफ्राय माजों बानायदों मोनथिया फार्स्ट टाइम जानाय नायसै एसे माबायदि जायो दा नों मोनसे आप एक ले लो एक चिली ग्रीन चिली मिर्ची इधर साइड में रखो इसको डाल दो इधर और ये क्या है नमक है गार्लिक पूरा ऐड कर लेता हूँ ठीक है उसके बाद जहाँ जहाँ मिलता है मोननैजों 1200 टाकानि बियो मिथिबाय बांद्राय गोथाव मोनाखै माथो जानाया जानाय नायबाय जों बांद्राय गोथाव मोनाखै मिथिबाय बारा गोथाव नङा जों बांद्राय मोजां मोना बिदिबा जानो मिथिबाय ना नाथाय गथ'फोर जादों नाय खोन्थाना गथ'फोर जादों नाय जा दे रहे ला मैडम बो जादे खाओ और चलो तीनों पकड़ रहे मुंह पे लगा दे खुगाओ मुंह पे रखो